बयखौबो खुलुमनाय जासिबाय। गोबावब्लाबो गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायनायखौ जासिबाय, खुलुमनायखौ जासिबाय। दिनै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै जोङो मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै फिन खेबसेबाव जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो मोनसे बाथ्राखौ फोसावनो बेवहाय जोङो सानदों। साननैसो आगोल एबा आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' जे बिथाङा जे आथिखालाव मोनसे जे बारहावा जे गोदान आफाद एबा दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि बर'नि गेजेराव जे मोनसे सात्र संगठन जे सोरजिनानै बर' हारिनि गेजेराव मोनसे जेंना एबा थासारि, बे थासारि सोरजिनो नागिरनाय आबहावाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा अलरेडि माखासे बाथ्राखौ जोंनि गेजेराव फोसावखांबाय। दा दिनै जोङो क'क्राझार जिल्लानि मानगोनां आफादगिरि आरो लोगो आफादगिरि आरो जों जयै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथिफोरा जोङो बेखौनो गुरैयै आपिल खालामबावनो लुगैदों जे जोंनि गेजेराव बे मोनसे थासारि जे आबहावा जोंनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिनि गेजेराव जे गोदान मोनसे आफाद सोरजिखांनायनि उनावहाय फरायसा आफाद बादि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद बादि मोनसे गोथौ सानस्रिजों जों हाबा मावबाय थानाय समाव जे जोंनि गेजेराव बेबायदि मोनसे जेंना आरो थासारि जे सोरजिनो नागिरनायखौ दिनैबो जोङो गोख्रों रावजों सोंखारिगोन आरो जाहाथे बेबायदि मोनसे थासारि सोरजिनायाव जे मानसिफोरा जे इन्टारेस्ट खालामदों, जाय बिथांमोनहानाखि बेबायदि मोनसे गाज्रि सोलोजों बिथांमोना आवगायलांबाय थादों, जोङो बिथांमोनखौ दिनै खावलायगोन जे बिथांमोना गमामा जे बेबायदि मोनसे थासारिखौ माने गैया खालामनानै एबा बेबायदि थासारिनि सोरजिनायनिफ्राय गोजानाव थानानै जे बिथांमोना मोनसे गोजोन थासारि आबहावा सोरजिनायाव फिन गोसो होनानै जाहाथे बर' हारिनि थाखाय गिदिर मोनसे सार्थखौ नोजोर बोनानै खामानि मावो, जों बेखौ दिनै खावलायो। दा बर' हारिनि गोलाव बोसोर संग्राम एबा दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव 55 बोसोर बारलांनायनि उनाव जे बर' हारिनि थाखाय जे खामानि मावबोदों, बे बाथ्राखौ दिनै बर' हारिनि जे संग्रामखौ आङो दिनै बोफ्लेनानै बुजायनांगौ एबा फोरमायनांगौ एबा बेखौ लानानै जे बर' समाजा बर' हारिया दिनै मिथिथारा बे नङा। ओंखायनो आं बे बाथ्राखौ बुङाबालासिनो जोङो थोंजोङै बे बाथ्राखौनो जोङो फोरमायनो लुगैदों जे आथिखालाव बर' हारिया दुलाराय बर' फरायसा आफादा जन्म जाजेननायनिफ्राय जे हाबाफारिफोरखौ लानानै जों खामानि मावबोदों, बेखौ नोजोर बोनानै आथिखालाव जोङो जे हाबाफारिखौ लानानै बर' समाज दानायनि, बर'नि सोलोंथाइ बिथिङाव, समाज बिथिङाव, गेलेनाय बिथिङाव, हारिमु बिथिङाव, गासिबो बिथिङाव जोङो जिरायनाय गैयाजासे गोबाव बोसोर संग्रामनि गेजेरजों जों खामानि मावबोनायाव जिबायदि जों हाबाफारि एबा जों एक्सपिरियेन्स मोनबोदों, नाथाय आथिखालाव बे गासैबो बाथ्राखौ जोङो नोजोर बोनानै जोंनि गेजेराव जे माखासे पलिटिकेल लबिफोर जायफोर खालामनायनि गेजेरजों जायफोर पलिटिसियानफ्रा, जायफोर दैदेनगिरिफोरा बे मोनसे थासारिखौ जोंनि गेजेराव गुलुं गुजुं खालामनानै गावसिनि जे मोनसे लाबालाबनि थाखाय जे हाबाफारि मावबाय थानो नागिरदों, बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोजां मोननाय नङा। आरो दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा मावथि हिसाबै जों बेखौनो बुंगोन, खुनु समाव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि जाथिनि खामानि मावबोनायाव बेबादि मोनसे चक्रजों, बेबादि मोनसे दलजों, बेबादि बेक्ति जाय लबि बेक्तिफोरजों जों खुनुदिन कमप्रमाइस खालामफेराखै आरो इयुननि समावबो जोङो कमप्रमाइस खालामनाय नङा। जों मिथिदों, जों दायो जोंनाव माखासे तथ्य दं, जोंनाव दा माखासे फोरमान दं जे आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि गोथार मोनसे आफादखौ दैदेनबोनाय, बिबान लाबोनाय, बर' हारिनि जाथिनि समाजनि बाथ्रा बुंग्रा गोबां बेक्तिफ्रानो दिनै गावखौ मोनसे पलिटिकेल पावार बे हांग्रिनि थाखाय बिथांमोना गोदानै बेबायदि मोनसे जन्म होनाय, गोदानै मोनसे बेबायदि गावखौ माने हाइलाइट खालामना लानाय बेबायदि परिबेसाव नांथाबनानै बिथांमोना दावराव दावसिखौ खालामबाय थादों। दा जों ओंखायनो बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव संग्रामाव जुदि दिनै जोङो रायलायोबा गोबां जोंनि गेजेराव बेबायदि नेताफोर दं, दैदेनगिरिफोर दं, बेवहाय जोङो मिथिनायाव ओरैनो बारग' EM मन'कुमार ब्रह्म एबा थजेन ब्रह्म एक्स MLA बिथांमोननि अनगायैबो आरोबाव माखासे मानसिफोर जोङो दायो मख'नो गोनां जादों, बाध्य जादों, जाय दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि जे गोथार मोनसे आफादखौ दैदेनबोनाय सानसुमा खुंगुर बैथिमतियारिमोन बायदिनि खोथाखौ दिनै जोङो जुदि बुङोब्ला जोङो
बेखौनो जोङो बुंनांगोन जे बिथांमोन बायदिया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोखांनायनि उनाव दिनै जुदि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि होनदों बा जादोंब्ला दैदेनगिरिब्ला बिथाङा जुदि बर' हारिनि सासे दैदेनगिरिब्ला जादोंब्ला नाथाय बे बाथ्राखौ जोङो मिथिनांगोन जे सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङाबो बर' हारिनि संग्रामनि गेजेरजों एबसुनि दारैनो बिथाङा दैदेनगिरि जाबोदों एबा बर' हारियाव खामानि मावनो मोनदों। नाथाय बुंनो गोनां बाथ्राया बेसो दे दिनैनि थारिखआव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि, सोरबा चन्दन ब्रह्म, सोरबा नोङो मनज कुमार ब्रह्म, धजेन ब्रह्म बिथांमोनहा बर' हारिनि थाखाय जुदि गावखौनो जुदि सासे मावथि एबा गाव जे सासे बर' हारिनि खामानि मावदों होनोब्ला बिथांमोनाबो दुलाराय बर' फरायसा संग्राम फैनाय साफा बेक्ति। दा ओंखायनो जोङो दिनै बुंनो गोनां जादों जे गमामा बिथांमोनहा जुदि बर' हारिनि गेजेराव बेबायदि सिन्थाधाराजों गोदान मोनसे आफाद सोरजिनानै बेबायदि मोनसे जोंनि गेजेराव माने दुंहाव थासारि जुदि सोरजिनायनि जुदि सानस्रिखौ बिथांमोना बन्द' खालामाब्ला आरो गमामा जोंनि गेजेराव बेबायदि मोनसे थासारि जुदि जायोब्ला जों दिनै खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु मोनसे बेबादि दलजों हानजाजों बर' जाथिनि खामानि मावनायाव खुनुदिन जों कमप्रमाइस खालामबोफेरैखाय आरो दिनैबो जों बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे बिथांमोनखौ दिनैबो सम दं बिथांमोना मोनसे गुसु मेलेमजों सानलायनायनि गेजेरजों जाहाथे बेबायदि जोंनि गेजेराव जाया बेखौ बिथांमोनहा सानफिननानै मोजां मोनसे आबहावा दानाय सोरजिनायाव बिथांमोनाबो जाहाथे खामानि मावो। जुदिसो बिथां दा बे बाथ्राखौनो जोङो बुंनाय जादों। मानगोनां जोंनि आफादगिरि बिथाङाबो दाख्लै बे बाथ्राखौ एसे बुंथिनाय जाबाय। दा दिनैबो जों बेखौनो बुंगोन गमामा बर' हारिनि गेजेराव जोङो नुदों जे गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बे थासारिखौ नोजोर बोनानै मालाबा BSU, मालाबा BNC, मालाबा बेबायदिनो गोबां दल आफाद सोरजिनानै जोंनि गेजेराव बे थासारिखौ गुबुंले थासारिखौ खालामबोनाय नुदों। नाथाय गमामा जों दिनैबो बुंगोन बेनिखायनो जे दुलाराय बर' फरायसा आफादाव जेबादि जिहेथु दिनै जोङो गोजोन मोनसे थासारिखौ आबहावाखौ नोजोर बोनानै जिहेतु खामानि मावबाय थादोंखाय जों दिनै बुंगोन गमामा जे बिथांमोनहा जे बेबायदि गोदान मोनसे आफाद सोरजिखांनायनि उनाव बा सोरजिबाय थानायनि जे थागिदाजों गमामा बेबायदि सात्र संगठन एबा एबसु बायदि बेबायदि मोनसे संगठन सोरजिखांनायनि उनाव बेबायदि मोनसे दुंहाव थासारि जुदि जायोब्ला अघटन मोनसे घटना जुदि जायोब्ला माबा मोनसे ब्लाडसेड जायोब्ला फैबाय थानाय समाव जों बेखौनो बुंगोन जे बिनि गासिबो रेसपन्सिबिलिटिया दायबद्धताया दिनैनि थारिखआव जाय बिथांमोनानाखि बेबायदि गोदान आफाद सोरजिनो सानग्रा एबा दावराव दावसि मोनसे क्रिएट खालामग्रा बेबायदि दैदेनगिरिफ्रा बिनि रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन। मानोना जों दिनैबो बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा खुनुदिन बेबायदि चक्रजों हानजाजों जोङो खुनुदिन कमप्रमाइस खालामबोफेराखै आरो बिनि थाखायनो गमामा जोंहा मोनसे गिदिर सिमां दं, थांखि दं। दिनै जे जोङो बिटिआर गोरोबथानि जे दफा मावफुंनायनि थाखाय जोंहा गोबां हाबाफारि दङ। बर' हारिनि गेजेराव जे मोनसे सोलोंथाइनि जोंहा हाबाफारि मावनांगौ दं, समाजनि बिथिंनि जा खामानि मावनांगौ दं, बे गासै बिथिंनि हाबाफारिखौ मावबाय थानाय समाव जोङो खुनु बेले बेजे जाजानायखौ लुगैया आरो जों बेखौसो हास्थायदों जे जोंनि गेजेराव जिखिनि दल संगठन आफादफोर दङ बिथांमोनहाबो जयैनो फैनानै बाहागो लानानै बर' हारि दानायाव बयबो खामानि मावगोन जों बेखौसो हास्थायदों। दा ओंखायनो आं जोबनायाव बेखौ खावलायबावनो लुगैगोन जे दिनैनि थारिखआव गमामा बेबायदि मोनसे जुदि थासारि जायोब्ला बा जामानांगौनि जुदि जायोब्ला जोङो साफ्रोमबो दालाइसा आफादनिफ्राय जोंहा एबसुनि गासैबो कर्मि न'खरनि जे बेक्ति जा जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों खावलायगोन इउनिटनिफ्राय दालाइसा आफादनिफ्राय दखरा आफाद एबा जिल्ला पर्याय बा जों मिरु पर्यायनि जोंनि न'खरनि एबसुनि बिबानगिरिफोरखौ साफा मोनफा जाहाथे गावनि दायबद्धताखौ लानानै बयबो बर' हारि जानो हानायनि हाबाफारिया बयबो नोजोर होगोन आरो खामानि मावगोन आरो गासिबो बिथिङाव जोङो जाहाथे आवगायलांबाय थानो हायो बे बिथिंखौसो नोजोर बोनानै जों खावलायदों। मोनदों जे माने गाबोन थामहिनबा 8 जानुवारि खालि जे चिरांनि जे सापागुरियाव हिमालय जे हटेलावहाय जे बिथांमोनहा मोनसे गोदान आफादनि मोनसे सावरायलायनाय इउनाइटेड बर' पिपुल्स फराम बेबादि मोनसे गोदान मोनसे फराम दानायनि गेजेरजों बिथांमोनहा सावरायलायनाय बे हाबाफारिखौ लादों बा लागोन होननानै जों मिथिदों। नाथाय जोङो बेखौनो खावलायदों जे गमामा बिथांमोनहा
जे थांखिजों जे थांबाय थादों जे बिथांमोना जों गुबुन मोनसे आफाद पलिटिकेल पार्टि दानाय एबा गुबुन मोनसे हान्जा दानायाव जोंहा बारा बुंनांगौ बाथ्रा गैया। नाथाय गमामा बेबायदि गोदान गोदान आफाद दल संगठन सोरजिखांनायनि उनावहाय आरो बिथांमोना बे मोनसे थांखिजों जे गोदान मोनसे माने फरायसा आफादनि सिन्थाधारा खालामनानै एबा फरायसा आफादखौ गावस्रा होनायनि मोनसे जुदि सिन्थाधाराजों फैबाय थायोब्ला नाथाय जों बेखौनो खावलायदों जे गमामा फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ गावस्रा गावस्रि खालामनाय एबा जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि मोनसे गोजोन गैयै थासारि आवाज सोरजिनायनिफ्राय जाहाथे बिथांमोना गोजानाव थानांगोन। आरो जोङो खावलायदों जे दिनैबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जे गासिबो जे जोंनि बर' हारि दानायनि जे हाबाफारियाव जायखि हेंथायानो फैयाथों मानो जेब्लायबो जोङो खामानि मावबोदों आरो दिनैबो जेखि हेंथायानो जाया जेखि नोङो खैफोदानो जायाथों दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो हेंथाजों हुनमुखिन जानो थाखाय एबा जों बेखौ मावलांनो थाखाय जों दाबो थियारि। आरो बिनिखायनो जों बुंबाय थादों जे फैबाय थानाय समाव गमामा बेबादि मोनसे आफाद दानायनि गेजेरजों मोनसे परिस्थिति मोनसे दुंहाव थासारि जायोब्ला आरो बिनि थाखाय दिनैनि समाव जों खावलायदों बिथांमोनहानो जथेस्थ' जुदि माबा मोनसे गाज्रि थासारि जायोबा ब्लाडशेड जायोबा बा माबा मोनसे बेबायदि अघटन जुदि घटना जायोब्ला बिनि दायबद्धताया दिनैनि समाव जायफोर बिथांमोना बेबादि मोनसे गाज्रि सानस्रिजों आवगायबोदों बिथांमोननि रिसपन्सिबिलिटियाव बियो थागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।